मालाबाबो आङो दिनै आन्दायनो नागिरा जे जोंबो आं बेखौनो खावलायदों जे जोङो मालाबा मालाबा समाव लिडारशिपनि सायाव जोंनि जि फोथायनाय, बे फोथायनायखौ जोंहा दिनै दोननांगोन। आं बेखौ खावलायदों। 2 नम्बर बाथ्रा, जोंनि इसु आरो डेभेलपमेन्ट, बेयाव जों मालाबा सौग्रावो। बर' हारिया दिनैबो गोबां इसु दङ, जाय इसुसफोरखौ जों दाबो आनसल्भ जानानै दङ, दिनैसिमबो सुस्राजोबनो हायाखै। दा बै इसुफोरखौ जुदि जों मिट खालामनांगौ जायोब्ला मालाबा जों दान्दिसे समनि थाखाय बे डेभेलपमेन्टखौ दोनथ'नांगौ जायो। नाथाय रायजो राजाया मालाबा डेभेलपमेन्टखौनो बिराद नागिरोब्ला, डेभेलपमेन्टजों थांनो लुबैयोब्ला, इसुखौ खिन्थु जों बिराद गोजानाव दोनबोनांगोन। बे मोननै बाथ्राखौ जों बुजिनांगोन, डेभेलपमेन्ट आरो इसु। इसुखौ जों जुदि सिगाङाव लांनो लुबैदोंब्ला डेभेलपमेन्टखौ दोनथ'नांगोन आरो डेभेलपमेन्टजों थांनो लुबैदोंब्ला ससाइटिया, होमब्ला जों इसुखौ जाल्लाब गारनानै जों थांनांगोन। बे मोननै बाथ्रा जों बेखौ बुजिनांगोन ना। नाथाय आं बेखौनो खावलायदों, जोंनि गेजेराव जोंहा दिनै पेरेलेलि थांनायनि मोनसे सम जाबाय। दिनै जोङो नायदों कार्बि आंलंनि इसु। बे कार्बि आंलंनि इसुआ दिनै बिएसिआवबो जोङो बेखौ, बिटिसिआवबो बेखौ लाबोदोंमोन आरो बिटिआरआवबो बेखौ लाबोदों। नाथाय बिथांमोना दिनै गोलाव सम जुजिबाय, नाथाय हाजोआरि जि मोनसे बिथांमोना एसटि मोननांगौ, बेखौ दिनैसिमबो मोनासै। बिराद गोलाव बिथांमोना इनभेस्ट खालामबोबाय, बेयाव मुंख्लंबो जाबाय, थाखा फैसा गारबोबाय, ब्रेनबो इनभेस्ट खालामबोबाय, फिजिकेलि जे बेसेबां आन्दलन खालामखो, खुनु बेयाव माने जोंहा खुनु माने बेयाव माने सिमना गैया। दा बेखौ जों बयबो मिन्थिगौ। थेवबो दिनै बिथांमोना मेङाखै। दिनै लिडारशिपफ्रासो मालाबा मालाबा जों मा जायो, जोंनि सायाव कनफिडेन्टखौ गोमाहोनानै जोङो माने फेस जानो हायैनि मोनसे थासारिया दिनै नुजादों। दा आं बेखायनो खावलायदों, दिनैबो बर'फोरनि गेजेराव गल्डेन पिरियड। दिनै बिपिएफ सरकारा दिनै एनडिए सरकारजों दङ। दिनै बिथांमोना दिनै जोंना मन्त्रिबो दङ, केबिनेट मन्त्रि, आरो दिनै बिराद मोजां मोनसे गोहोम खोलैनो हानाय मोनसे अबस्था दङ। आरो दिनैबो जोङो बेखायनो बे सुजुग सुबिदाखौ दिनै लानांगोन। दिनै जों सम सम मालाबा राजनितिखौ ओरैबायदि जों खालामनो नागिरनांगोन जे जोङो जाहाथे हारिनि थाखाय, जोङो जातिनि थाखाय, जौगानांगौनि थाखाय, इसुखौ जोङो सल्भ खालामनांगौनि थाखाय हयथ' मालाबा मालाबा जोङो माखासे जिनिसाव कम्प्रमाइसबो खालामनो गोनां जागोन। दा बै बाथ्राफोरखौ जोङो एसे माने मोजाङै जोंहा बिजिरनांगौ दङ जोंनि समाज बेबस्थायाव। दा आं बेखिनि बाथ्राखौ आं दिनै खावलायदों। आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। दिनै जोंहा बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, जोङो बे 2020नि जि माने बिटिआर एकर्ड 5.1आव जों दिनै बेखौ मोनदों। होनायाथ' बर'फोरनो गासिबो होजोब्बाय। जोंहा आसामाव दिनै बर' भाषाया एस'सियेट लेंगुवेजबो जाबाय। आन्दलननि गेजेरजों जों बेखौ मोननो हाबाय। नाथाय बेखौ मोनदों, नाथाय जोङो बेखौ बबेयाव बाहायनो हादों? दा उदालगुरियावनो बाहायनो हादों ना, क'क्राझारावनो मोजाङै बाहायनो हादों ना, जोंहा धेमाजियावनो मोजां बाहायनो हादों? जोंनि गलाघाट, जरहाट, तिनसुकिया, जों डिब्रुगड़खौथ' गारबायानो, जों बेयावबो बाहायनो हायाखै। सरकारा होबाय, होनायाथ' बिराद होबाय जोंनो जे आसामाव दिनै असमियानि उनावनो, बेंगलिनि उनावनो दिनै बे एस'सियेट लेंगुवेज जाबाय। नाथाय जोङो बाहायनायनि बेलायाव दिनैसिम बेखौ बाहायनो हायाखै। सरकारा अरायसम होयो जोंनो, मनासे मनासे फुल बस्थासे होयो, नाथाय लुबाबो गवा बेनिफ्राय। बेयो जागासिनो दङ। दिनै सरकारखौ जोंबो बारा दुसिनो हालिया। सरकारथ' जि बिदों बेखौनो होदों, नाथाय जोङो दिनै जि मोननांगौ बेखिनिखौ जों मोनाखै। बिराद गिदिर बाथ्रा। जों बिनि उनाव बिलायबाय, बर' बिजोङाव गोबां जेंना दङ। फरा बिजाबा सम मथे सफैया, फोरोंगिरिनि आंखाल। बेवहाय मालाबा जोंना बर'फोरनिफ्राय दिनैसिमबो जोंना मोनसे अजद दङ, जोंहा स्टेन्डखौनो दिनैसिमबो बिबुंसारनि अनगा जोङो सातसेबो स्टेन्डखौनो मोनाखै। मालाबा मालाबा जों बेखौबो रायलायो, स्टेन्डखौनो दिनैसिमबो जोंहा मोनाखै होननानै। जियानो जा, बर' बिजोंनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर'नि माहारियारि आफादफ्रा दिनै जुजिनानै जोंनि थाखाय आलादा मोनसे बिथोनगिरिखौ होबाय, आलादा सेपारेट डाइरेक्टरेट होबाय। होनायाथ' सरकारा होबाय, नाथाय सासेल' बेयाव माने डाइरेक्टरेट फज'नानै दोनदों, नाथाय बेयो जेबो खामानि जाया। होनायाथ' होदों, बस्थासे होदों, नाथाय बस्थानिफ्राय लुबाबो गवा दिनै। दा बे मोनसे अबस्था। दा बेखायनो जोङो दिनै बेखौ बुजिनांगोन जे जोङो जेखौ मोनदों, बै मोननानै जोङो माबा लाब जादोंना जायाखै? भारतनि संबिजिरा होनाय मोनथायफोरखौ दिनै ट्राइबेला जों बेसेबांखिनि मोनखो, जों बेखौ बयबो मिन्थिगौ। दंनाया गासिबो दंजोबो संबिजिराव सुबिदाफ्रा, नाथाय बै सुबिदाखिनिखौ, जोंनि थाखाय होखानाय सुबिदाखौनो आन्दलन खालामाबा जोङो मोना। दिनै भारतबर्ष बादियाव जोङो दिनै बर' हारियाथ' बेयाव बेसेबां दङ? 25 लाख, 26 लाखल' जागोन। नाथाय बे खुद्र खुद्र जाति जनगस्थिखौ दिनै बेवहाय 100 दिनै 45 कौटि थानाय नैबे मानसि थानाय बे देशाव जों बादि फिसा फिसा जाति जनगस्थिखौ दिनै सरकारा नोजोर बोनो थाखाय बिराद खस्थ', बिराद खस्थ'। दिनै जों बेखौ नुदों। जोंथ' बिराद बुरजा दङ। जोंहा ओइट सेडुलाव जोंनि रावा दिनै जायगा मोनबावबायसो। जोंहा दिनै साहित्य एकादेमिनि बान्था मोनो। जोंहा बर' बिजोंजों केजि टु पिजिसिम फरायनो हायो, एमए फरायनो हायो। जों दिनै जोंहा मा खालामनो हायो? बेजों पिएइचडि खालामनो हायो। जों दिनै एमफिल खालामनो हानाय जाबाय। जोंहा साहित्य एकादेमिनि बान्था मोननो हानाय अबस्था जाबाय। जोंहाथ' बिराद मोजां। खिन्थु। खिन्थु जोंनिख्रुइ फिसा फिसा जाति जनगस्थिफोरनि अबस्थाया मा जानानै दङ, जों एसे सानब्लानो आन्दाज मोनो। दा बेखायनो आं खावलायदों, जोंहा दिनै बर' हारिया जों नुनायावथ' बिराद नुनायाव ग्रोम ग्रोम नुयो। बर' हारियाव जों दिनै नायदों, गंसेबो बेबादि इउनिभारसिटि गैया जेरावनोखि जोंनि स्टुडेन्ट गैया, गंसेबो बेबादि मेडिकेल कलेज गैया जेरावनोखि बर' स्टुडेन्ट गैया, गंसेबो इन्जिनियारिं कलेज गैया जेराव बर' स्टुडेन्ट गैया। बे जि इनस्टिटिउटआवनो जा, दिनै जोंहा भारतबर्षआव दंसै बर'फ्रा, बर'आबो खम नंला। नाथाय जोङो ट्राइबेल हिसाबै नायोब्ला जोंहा दिनै 25-26 लाख दङ। मिसिं जनगस्थिया हयथ' खुब बारा सानोबा बेसेबां जागोन, 10-12 लाख थानो हागौ। खिन्थु जोङो दिनै सुबुं धोन सोरजिनायाव मिसिंजोंनो हाया। जों दिनै एसिएस अफिसाराव जों मिसिंजों हाया, IS अफिसाराव मिसिंजों हाया, डक्टर इन्जिनियाराव जों मिसिंजों हाया। दिनै 2 बोसोरसोल'सो जाबाय, बिथांमोनखौ जों फेजेननो हादों एसे एसे एसिएसआव। जोङो बेलेगाव हायाखै, जों डक्टर इन्जिनियार दाबो हायाखै। दा बेखायनो आं बेखौनो खावलायदों, जोंहा दिनै जेंना दङ होननानै जोंहा जुदि जुजियाब्ला, फरायाबा, नाजायाबा, मोजाङै फोरोङाबा, खिन्थु जों जेंनाजोंनो थालांबाय थागोन। गुबुना जेंनाखौबो बुजिदों, जेंना दङ, थेवबो बिथांमोना पेरेलेलि जोंहा खामानि मावनायखौ गारलाङाखै, फरायनायखौबो गारलाङाखै, जोथोन लानायखौबो दोनलाङाखै। दा बेखायनो आं खावलायदों, पलिटिक्सआ थांबाय थागोन बियो, आरो पलिटिसियान जायफोर दङ, जायफोर हारिनि थाखाय खामानि मावबाय थादों, राजनितियाव फैनानै समाजखौ सेबा खालामनानै संगठनाव थानानै बिथांमोना मावबाय थागोन। नाथाय रायजो राजायाबो जि माखासे खामानिखौ मावनांगौ दङ, गथ' गथायखौ फोरोंनाय, समाज बेबस्थाखौ मोजां खालामनाय, मोजाङै धोरोम सिबिनाय, जोंहा गथ'फोरखौ फोरोंनाय बाय बे बायदिसिना खामानियाव जोंहा मुखुब थानांगोन। दिनै आबादावबो जोङो बारा एक्सपार्ट जायाखै, दिनैसिमबो आबादाव जों गोजौ थाखोआव थांनो हायाखै। माखासे आइजो बिथांमोना दिनै फालांगि खालामो, जोबोद मोजां बाथ्रा। माखासेया दिनै अमाबो दानो, दाउबो दानो, मैगंबो फानो, गेलामाल दखानबो होग्रा जाबाय, मोजां बाथ्रा। जों बेखौ लांबाय थानांगोन, पेरेलेले लांबाय थानो हानांगोन। होमबासो जोङो मोनसे समाव रांखान्थियारि बिथिङाव जौगाब्ला जोंनि जे इक'नमिक जि मोनसे इन्डिपेन्डेन्स, जों बेखौ लाबोनो हागोन। आरो बैखौ जोंना जेब्लासिम जोङो दिनै इक'नमिक जिथुनिखि जोङो इन्डिपेन्डेन्सखौ मोनाब्ला, जेब्लासिम जोङो रांखान्थियारि जि मोनसे उदांस्रि मोनाब्ला, जों मालाबाबो आवगायनो हानाय नङा। दा बेखायनो आं खावलायदों, दिनै राजखान्थिनि थाखाय जों बेखौनो खालामदों। राजखान्थिया जों बेखौनो बुजिदों, दिनै राजखान्थिखौ जों रुल खालामनो थाखाय नङा, सेबा खालामनो थाखाय जोङो दिनै राजनितिखौ बाहायनांगोन। आरो बर'आ दिनैबो राजनिति खालामनायनि सम जायाखै। आंथ' बेखौनो खावलायगोन, जाय राजनिति लिडार दं बिथांमोनखौ खावलायगोन, जोंहा दिनै सोरखौबा सासन खालामनो थाखाय नङा, जोंनि समाजखौ दानो थाखाय, समाजखौ सेबा खालामनो थाखायसो जों दिनै राजनिति खालामनांगोन। आरो बै राजनितिजोंसो जोङो जोंनि समाजखौ मोनसे अबस्थासिम जों लांनो हागोन। आं बेखिनि बाथ्राखौल' खावलायबाय, आङो बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानासै। खौसेथिखौ जोंनो नांगोन, आरो खौसेथिया जेब्ला जोंनि गेजेराव थागोन, जोंखौ रावबो माने जोंखौ दुसिनो हानाय नङा, रावबो सिगिनो हानाय नङा। दा जोङो दिनै जों जेब्ला खौसेथि जानानै थागोन, बिखा फोरदांनानै जोङो बुंगोन, आं सिमेनाव मोजाङै दङ, आं गलाघाटआव मोजाङै दङ, आङो दिनै बै न' खाथि जोंनि गलाघाटआव थानाय बेयाव थागोन, आं सदियाव दङ। जोङो बारा बुरजा मानसि गैसोआ, बे 10-12 हाजारा जोङो बिखा फोरदांनानै जों थानो हागोन। जेब्ला हाग्रामा महिलाया क'क्राझाराव बिथाङा जोंनि थाखाय सानो, प्रमद बर'आ जेब्ला सानगोन, मिनेस्वर बसुमतारिया जेब्ला बे सिमेन्ट सापरनिफ्राय बुंगोन, खबरदार, आंबो दङ नै बेहाय, नोंथांमोना गिनो नाङा, रावखौबो गिनो नाङा, आं नै बेहाय दङ, बेनो बिराद गिदिर बाथ्रा। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा नैबे सिमेन्ट सापरियाव फैनानै मा होलांदों, मा होलाङाखै, बे गिदिर बाथ्रा नङा। दिनै जे बिथाङा सिमेन्ट सापरियाव फैनानै सानजारि नोगोराव आगान होफैबाय, बेनो बर' जातिनि थाखाय बिराद गिदिर बाथ्रा। आरो बेनो जोंनो साहसखौ होगोन। आरो जोंनो जोंनि लिडारफ्रा जुदि बिटिआरनिफ्राय फैनानै बे जोंनि बिकेडाब्लिउसि एरियायाव, सिमेन्टआवनो जा, बेयो तिनसुकियावनो जा, डिब्रुगड़आव, शिबसागर, चराइदेव जेब्ला फैयो, अब्ला जोंबो बिखा फोरदाननानै बुंनो हायो, जोंजोंबो दङ दै मानसि होननानै, जोंजोंबो दङ होननानै जों बुंनो हायो। बिटिआरआ अराय सम जोंजों दङ, जों बेखौ बुंनो हायो। जोंनो बेखौल'सो नांगौ। दा बेखायनो आं खावलायदों, जोंनि गेजेराव जोंनो नैबे स्पिरिटखौ नांगोन। जों अराय सम जोङो बिदि जानो नाङा। जों मालाबा जों नायो, क'क्राझाराव नांलायबा गलाघाटआव नांलायनो नागिरो, बाक्सायाव बुलायबा कार्बि आंलं बुलायनो नागिरो। बेबादि आखल दिन्थिबा जों जानाय नङा। आरो गमामायैनो जों बेखौ सोलोंमारो, बिथांमोनखौ जों बिराद गोजौआव दं सानो, आरो बिनि थाखायनो जों सोलोंफ्लाङो। दा बेखायनो आं बेखौल' खावलायदों। जेखौ मोजां बेखौ मोजां होननांगोन, जेखौ गाज्रि जों बेखौ गाज्रि होननांगोन। आरो समाज बेबस्थाया जों जेब्लासिम सेल्फ कन्ट्रल केपासिटिखौ लाबोनो हाया, अब्लासिम जों मालाबाबो मोजां गाज्रिखौ बिजिरनो हानाय नङा। आं बेखौनो खावलायदों, न्याय अन्यायखौ बुजिनो हानांगोन, मोजां गाज्रिखौ बुजिनो हानांगोन, थार आरो माने जे गाज्रि जों बेखौ बुजिनो हानांगोन। आरो बेखिनिखौ बुजिनो हानायासो आसल मानसि, थार मानसि। आरो जों बेखिनिखौ थिग खालामनो हानांगोन। दैदेनगिरिया जोंना मालाबा मालाबा गोरोन्थि मावनो हागौ, नाथाय रायजो राजाया मालाबाबो गोरोन्थि मावाखै। अराय सम जों लिंदों, रायजो राजाखौ मोनदों। दिनैबो लोब लोब जोंना बेयाव रायजो राजाया दिनै फैदों रोजा रोजा, गाबोनबो फैबावगोन। बिथांमोना बानाय नङा। नाथाय लिडारफ्रा मालाबा जोंना गोरोन्थि मावो। आरो लिडारफ्रा जेब्ला गोरोन्थि मावो, गाज्रि लामा दिन्थियो, जोंखौ जुदि मोजां मार्गदर्शन होनो हायाबा रायजो राजाया मालाबा खुद्रियो। दा बेखायनो जों रायजो राजाखौ दुसिनो हाया। जों रायजो राजाया बयजोंबो दङ। बे बिएलटिजोंबो दङमोन, बे एनडिपिजोंबो दङ, बे एबसुजोंबो थायो, आबोबजोंबो थायो, बेयो इउबिपिअजोंबो थायो, बेयो हारिमु आफादजोंबो थायो, बेयो बयजोंबो रायजो राजा थायो। नाथाय जों लिडारफ्रा मालाबा मालाबा गोरोन्थि मावनायनि थाखाय रायजो राजाया माने गोनो गोथो जायो। सोरजों थांनो, सोरनिया थार, सोरनिया मिसा, सोरनिया हसा, सोरनिया अयनाय, जों बेखौ बिजिरनो हायै जायो। मालाबा आन्दायो रायजो राजाया। दा बेखायनो आं खावलायदों, जोंनि लिडार गुस्थिखौबो आं खावलायदों, जोंबो थिग जानांगोन। दिनै जों लिडार गुस्थिया जुदि थिग जायोब्ला, होमबा जोंनि समाजखौ जों जेरै लुबैदों जों बिदिनो दैदेनलांनो हागोन। आं बेखिनि बाथ्राखौल' बुंबाय। उननि समाव नोंथांमोना मोजाङै बाथ्राफोरखौ बिजिरनानै नायदो। राजनितिनि जे सम, बे समा फैयो। दा जोंहा नै एसेम्ब्लि इलेकसन फैसिगोन। नैबे समाव जोंनिया एसेल' मानसि, बेयावनो बायफ्लेजोबनो नागिरो। आं दाखालि सरायदेवआव थांदों, भटारानो 450ल' मानसि। आं खोनादों बिनद बसुमतारीनिफ्राय, दा केन्डिडेटआनो जोंनि काउन्सिलाव केन्डिडेट जानो थाखाय साबाना ছয়জনা ৰেডি जाखाबायनो। মই কৈ আহিছোঁ তাৰ কাৰণে, চৰাইদেউত ইমান কম সংখ্যাৰ মানুহ, তাতে মানে ভোটাৰ আছে কিমান? 4500। আৰু তেখেতসকলৰ মাজত এতিয়া লিডাৰক লৈ মানে তেখেতসকলৰ মাজত খোৱা কামোৰা আৰম্ভ হ'লেই। এনেকুৱা হ'লে নহ'ব। ইমান যদি সৰু সৰু ভাগত যদি আমি বিভক্ত হৈ থাকোঁ, আমাক কোনেও ভয় নাখাব। এই ইহঁতে নিজৰ মাজতে ঠিক নাই, গতিকে কোনে কেৰেপ কৰে, কোনে পাত্তা দিয়ে, সেই অৱস্থা হ'ব। दा बेखायनो जोङो एसेल'खा जोङो, आरो बेखौ जोङो बायदिसिना बाथ्रा साननानै गुबुन गुबुन लामाजों थाबायनानै बायफ्लेजोबोबा, जोंखौ सिगिनो थाखाय, जोंखौ नासयनो थाखाय, जोंखौ थगायनो थाखाय गुबुन हारिया अराय सम नेगासिनो दङ, बेखौ खाबु लागासिनो दङ। दा बेखायनो बै बाथ्राखौ जों बयबो बुजिनांगोन। आं बेखौल' खावलायबाय। जोबनायाव खौसेथि बर' सुबुं आफादा दिनैनि नैबे हाबाफारियाव आंखौ हांख्रायनानै जि फंनैसो बुंनानै खाबु होबाय, आरो दिनैनि नैबे जि गेवलां सावरायनाय, जि जर'खा जि मोनसे सावरायनाय, बेखौ बेखेवनो थाखाय जि मोनसे खाबु होबाय, आं बेनि थाखाय साबायखर बावहरबाय। आरो बेखिनि बाथ्रानि गेजेरजोंनो आं नोंथांमोन बयनिसिमबो खेबसेयावनो आंनि मोजां मोननाय, सिबिनाय आरो गाहाम हामलायनाय बेखौ बावहरनानै आरो दिनैनि नैबे जि जर'खा सावरायनाय बेखौ आनुष्ठानिकभाবে बेखेवबाय होननानै फोसावनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोन्थों, धन्यबाद। दिनैनि जिथु स्पेसियेल डिसकासन, बेखौ बेखेवना होबाय जोंनि मानगोनां बर' कछारि वेलफेयार समाज काउन्सिलनि डेपुटि चिफ रमि नार्जारि बिथाङा। बिथांसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दा ओनसोलारि।